बिदिनो भेरगाव समस्तियाव थांनाय दैबानाजों आरो बिनि सिगाङावबो गोबां जोंनि लामाया गाज्रि जानानै दङ जेराव माने रायजोफ्रा थांलाय फैलाय खालामनो गोबां उसुबिदा बेखायनो आसनि एबा स्किमखौ जोङो नेयालासिनो आं आंनि MCLA नि बा आंनि दरमाजोंनो 2 दाननि दरमा आङो दिनै खरसा खालामदों बेजोंनो आङो JCB डाम्पार हमनानै बे सेन्ड ग्रेभेलखौ लामा लामा गारनाय जादों आरो बेवहाय रायजो राजाखौबो खावलायफानाय जादों जाहाथे बिथांमोना बे गारनाय सेन्ड ग्रेभेलखौ जाहाथे गावसोर माने रायजोफ्रा ओंखारनानै थोरायनानै लायो नंगौ जोङो नुदोंमोन थांनाय 17 बोसोराव जोंनि बे भेरगाव समस्तियाव गोबां आसनिफोरखौ मावनायखौ जोङो नुदोंमोन नाथाय कमप्लिट जायाखिसै आरो गोबां मावथारनांगौ खामानिखौबो बा लामाखौबो मावालाखानो दोनबाय जायनि थाखाय रायजोफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैदों बा उसुबिदा जादों दा बेखौ जोङो दिनै सरकार जानाया बोसोरनै जाबाय जोंनि सरकार थाजासिम जोङो जोंनि जि लामा खोनाय दालां बानायनाय गासैखौबो जोङो मावनो थाखाय जोङो आसनि लादों आरो ओंखायनो रायजोफोरखौ आं खावलायगोन जोंनो एसे सम नांगोन जों 2-3 बोसोर जोंनो सम जुदि मोनोबा जोङो बेखिनिखौ जोङो आसनिनि गेजेरजों एबा स्किमनि गेजेरजों जोङो बानायनानै होनो हागोन दिनै गंबेसे गारि बाहायनाय जादों दिनै गंब्रै डाम्पारखौ भारा लानाय जादों आरो गंसे JCB बेनिफ्राय भेरगाव समस्तिनि सिङाव जेसेबांखिनि गाज्रि लामा गामिनि लामा रायजोफ्रा ओंखारनो हाया फरायसुलिफोरा फरायसालियाव थांनो हाया अखा एसे हायोब्ला हाब्रु जाजोबो बेबायदि लामायाव जोङो सेन्ड ग्रेभेलिंखौ गारना होनाय जादों সেইটো আঁচনি নাই আমি আঁচনি দি মই সেইটো কৰাইছোঁ 2 মাহ দৰমহাটো মই সম্পূৰ্ণ আজি JCB ডাম্পাৰ ধৰাত মই ব্যৱহাৰ কৰিব বিচাৰিছোঁ যাতে ৰাইজে नोंथांमोनहा JNM NM नार्सिं फरायनो गोसो दं नामा जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो